हेलो एभ्रिवान स' आङो माने जा आरामनो भिडिअ माने केमेरा हमनानै थाबाय थांबाय थादोंमोन आरोना स' आंनि कन्डिसन नायदो लोगोफोर आहाबो नै मबाइल नायनानै आइ गुमिया नुबायबा मिनिसिगोन आं स' लोगोफोर आङो माने बिदि केमेरा हमनानै थाबायलांबाय थानायावनो गाहेदों आरोना माने सौथुदों स' आङो फुजा नायनो थांगासिनो दङ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायलांनो गोसोब्ला स' नायलांबाय थादो लोगोफोर आखायाव गानग्राफोरानि मोजां-मोजांथार मोजां नुवा आङो माबा बेलेग माबा गैया जावनोबोनि नाङाइखौ बिथिं नायनिफ्रायनोसै माया इदिल' गोजा ने हरावसो मोजां नुसोयो गोसोरखिखौ बेसेबां लागोन बा ट्रेनाव माबे ट्रेनाव केरेन्डायाव नोंसोर गाखोगोन नङा ट्रेनाव इनियाव याबो गाखो आंनो गाखोयोनो आं गुरिया केरेन्डाय गारियाव गाखोनो नागिरदोंना आं ओमफ्राय नै जबाय आइयाव हमथानांगोन नङाबा सालायसिगोन नामा